फैनाय दङ गासैबो काउन्सिला बिजेपिजोंनो दंजोबो बेवहाय मा सोलाय सोल' फैनो जोंनिया सोंलुआ बेसो जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनानै एजिपिआ सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा जेरै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोन्थाइखौ धंस खालामगोन बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो गुबुननि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो 2025 जेनेके हलियो बीटीसी दखल करिम जेनेके हलियो माने गावसिनि स्टेन्डजोंनो बिथांमोना 2025 आव जेरैखि जाया 100% ग्यारेन्टि होदों बिथांमोना जे बीटीसी को दखल खालामथारगोन होननानै स' बे माबायदि जानो थांगासिनो दङ दिनै जोङो होन मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथांखौनो होन मानगोनां जोंहा चिफ मानगोनां जोंहा सीएम प्रमद बर' सार बिथांखौनो बुं बा फैबाय थानाय लकसभा इलेक्शनावहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय जुदि टिकेट मोनोब्ला फिजिकेलि मेन्टेलि बिथाङा दिनै साखाफारा जानानै दङ जेरैखि जाया बिथाङा नैबे दावहा जुद्धआव बारसोमगोन होननानै बिथाङा गावनो फोरमायदोंमोन नाथाय टिकेटआ मोननायनि उनावहाय गेलेनायनि खाबुखौबा मोनगोन ना मोना नैबे एसे सन्देह जानानै दङ आरो लोगोसेनो जोंहा बिआर फेरेंगा सार मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम लोगोसेनो जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार सोर साबेसेनि नामखौ लानो बयनिबो खुगा मोखां महरफोरखौ दिनै सोमलेले सोमखेखे नुदों मानोना बिथांमोना एसे निराश जादों आसा खम बायदि नुदों बिथांमोना दिनै सन्देहथ' नंला बिथांमोना दिनै 100% ग्यारेन्टि बुजिनो हाबाय जानांगौ दिनैनि समावहाय जे बिथांमोना मोनसे जोबोद गिदिर भुल मावनानै लाबाय बेनो जाहैबाय जेरैखि जाया गावसोरनि गादिखौ बासायनो थाखाय दिनै गावजों गाव आखाइ हमलायनो नागारनानै गुबुनजोंहाय आखाइ हमनायनि फिथाइखौ दिनैनि समाव बिथांमोना गावसोरनो निजेनो भुगिनो गोनां जागासिनो दङ आरो बिनि जाहोननि थाखायनो दिनै ससियेल मिडिया प्रेस मिटनि अनगा बिथांमोनाव प्रेक्टिकेलि मावनायनि खुनु प्लेटफर्मानो गैला बायदि नुहुरदों आरो दिनै सोरनिबा राजखान्थिनि सोरनिबा दिनै बिथांमोना ओरैबायदि उपाय गैयै जादों जे बिथांमोना मालायनि इलेक्शन केम्पेनफोरावबो बिथांमोननि पेन्डेल स्टेजआवहाय गुबुननि फिरफिला सिङावहाय थानानै भारत माता की जय बीजेपी की जय बिबारनि जय होननो गोनां बाध्य जानानै फैदों गावनि निजा मोनसे दोलो थासेयावबो दिनै बिथांमोननि थासारिया नैबेबायदि अबस्था जानानै दं য'তে প্ৰাৰ্থী নুঠায় বিভিন্ন সিটত প্ৰাৰ্থী তেওঁলোকে নুঠাব তেওঁলোকে দুটা বা তিনিটা সিটত উঠাব গতিকে বাকি কেইটা সিটত যাতে বিপিএফে আমাক সমৰ্থন কৰে বিটিসিত আমাৰ এটা বিশেষ মিছন চলি আছে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ সাংগঠনিক স্থিতি শক্তিশালী কৰা আৰু তাৰ লগে লগে আমাৰ ৰাজনৈতিক কাম-কাজ বঢ়াই তোলা আৰু সেই কামখিনি কৰি ইয়াৰ পৰিসমাপ্তিত আমি সোনকালে অহা 4 ডিসেম্বৰৰ ভিতৰত মাজবাট সমষ্টি ভিত্তিক এক বৃহৎ গণসমাবেশো আমি অনুষ্ঠিত কৰিম পূৰ্বে প্ৰতিশ্ৰুতি দিয়াৰ পিছতো বিটিচিৰ পৰা কটন কৰা নাই এখনো অবৰু গাঁও ইয়াৰ আৰু কাহিনীও যে 25ত বিজেপিৰ লক্ষ্য বিটিচি দখল সেয়া সহজে অনুমেয় মুঠতে বিজেপি বিপিএফৰ সন্ধি চুক্তি অনুসৰি বিটিচিত ৰাজনৈতিক পৰিৱৰ্তন নিশ্চিত পিছে পৰৱৰ্তী বিটিচি কাৰ বিজেপি বিপিএফ ইউপিপিএলৰ পৰৱৰ্তী বিটিচি প্ৰধান কোন বিশ্বজিৎ प्रमोद ने हाग्रामा आसामनिफ्राय दावबायफैनाय माखासे निउज चेनेल मीडिया पर्टेलफोराहाय सोङो अब्ला बिथांमोना उपाय गैया बिथांमोना नैबे फंसे खोथाखौ होननो गारखाया जे मित्र दल सरकार जितु चলাই আছো আমি এনডিএৰ অংশীদাৰ আমি নেডাৰ সামিল হৈছো আমি নেডাৰ অংশীদাৰ মিত্ৰজোঁট আমিৰ सरकार চলি আছে होननानै बिथांमोना बुंनायखौ गारा मानोना बेखौ बुङाबा बिथांमोना दिनैनि समाव रायजो राजाफोरखौहाय मा फोरमायगोन दिनै बुंखानांगोन बाध्य जे दिनै मित्रजोट हिसाबै जों दिनै सोरबा बिजेपि लेंहरबा थांनांगोन बिथांमोनाबो गावसिनाव फैनांगोन होननानै बुङो नाथाय पिक्चारा जोबोद क्लियारखा बेखौहाय मिथिनांगौनि गोनांथि दंबावो होननानै सानाखै मानोना बिथांमोननि मेगन सेरावनो बिथांमोना बाइक रेलि बायदिसिना गिदिर सभा बायदिसिना सभा खुंगासिनो दङ आरो अरुप कुमार दे बायदि बिथाङा फैबाय थांनाय समफोरावबो जों गोबां नुबाय बिथाङा माबायदिहाय राजु नार्जारी बिथांखौबो सिनाया होनलायनाय आरो स्टेटआवबो गावसिनि सरकार सेन्ट्रेलावबो गावसिनि सरकार बिथाङा गोहोआनो जोबोद माने दिनै जोङो बुंनांगोन बिथाङा सासे सीएम बायदिसो माने माखासे एक्टिं रलफोरखौहाय खालामनायखौ नुयो स' नैबेजों रोखा फोरमान जायो जे दिनै सिबा नंगौ दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ होदों
मोनसे सार्थआव रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टआव बिथांखौ होदों सिगनेटरि सासेखौ दिनै सनमान होआब्ला बे डाइरेक्टलि तारमाने जोंनि फारसे एसे पाब्लिकआव मोनसे गाज्रि इमेज थांगौमोन बेनिखायनो बिथांमोना बिराद पलाइटलि बिराद डिसिप्लिन वेआव माने बेखौ बिटिआर रेकर्डखौहाय बिथांमोना ओरैबायदि माने बेनि माखासे क्रेडिटखौ बिथांमोना लादों आरो बे सुक्तिया थारैनो दिनै जोंनिनो आफादफोरजों जादोंमोन जोंनिनो माखासे जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय नैबे सुक्तिया जालांबाय खिन्थु बेवहाय बिएलटिएफ बिटिसि सुक्तिया 2003 सनाव जाबोयो आरो बेनि 6 शिड्युलनि आन्दाराव जिथु दाजानाय भारतनि संबिधान मथे जिथु 6 शिड्युलनि आन्दाराव बे दाजानाय मोनसे अट'नमास काउन्सिल जिथु जोंनि थाखाय होनाय स' बेवहाय टटेल इलेक्टेड 40 केन्डिडेट्स थायो 6 नमिनेटेड गभर्नमेन्ट नमिनेटेड बा गभर्नर नमिनेटेड होनजायो स' टटेल सिट्सआ 46 जाहैयो 2003 सनावहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन क'क्राझार बरपेटा नलबारि कामरुप दरं सनितपुर नै बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनिफ्राय दानख'नानैहाय मोनब्रै जिल्ला बानायनाय जायो बेनो क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि ओमफ्राय दा तामुलपुरखौ मोनसे बानायदेरबावबाय आरो मेजर चेन्जेस गैया बेखौनो होनांगोन आरो माखासे डेभेलपमेन्टेल पेकेज दङ आं गोबां भिडिअसफोराव होनबोबाय थादों आं बेखौ मानो फोरमायदों आं नोंथांमोननो बुजायनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां धैर्य था एसे ओमफ्राय एरिया वाइसआव होनोबा जोङो 11% आसामनि 11% लेन्डखौहाय जों अकुपाय खालामो आरो जेब्ला बिटिसि जायोमोन अब्ला बेवहाय स्पष्ट माने भारतनि संबिधानजोंहाय बे मोनसे दाजानाय काउन्सिल जितु बेनियाव माखासे एडमिनिस्ट्रेटिभ पावार्स एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ पावार्सखौ जोङो बै समावनो मोनखानाय बेनिनो माखासे क्षमताफोरा माने मावनो हानाय जितु खामानि गोहोफोरा माबायदि पावार्सफोरखौहाय एक्जिकिउट खालामनांगौ बेनो जाहैबाय जोङो दिनै पिडब्लिउडि ट्रान्सपर्ट इरिगेसन एग्रिकालचार क्लाइमेट चेन्ज सयल कन्जारभेसन हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल्स पाब्लिक वर्क्स सिल्क इन्डास्ट्रि फरेस्ट्रि एन्ड वाइल्ड लाइफ एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि बिदिनो गोबां दङ कअपारेटिभ्स दङ फिसारिज दङ आरो लोगोसे माखासे मिउजियाम एन्ड आर्किअलजि दङ लाइब्रेरि सार्भिसेस दङ लटारि थिएटार ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बिदि गोबां दङ मेरला आं दा मुंखौ बारा गोसोआव गैला स' बेफोरबायदि माखासे पावार्स एन्ड कम्पिटेन्सिसफोरखौहाय जोङो मोननो खाबु मोनो बै समाव आरो बेनो दासिमबो सोलिगासिनो दं बेवहाय खुनु चेन्जेस गैया स' बे जिनिसखौहाय जोङो आसामजों बा जोंनि स्टेटजों नांथाब जुजिथाब दिनै राजनितिकनि मोनथाय नांगौ सेल्फ गभर्नेन्स मोनसे बेबायदि नांगौ जेरावनाखि जोङो जोंनि अभियोगफोरखौ जोङो सुफुंनानै लानो हायो निजेनो बेफोरनि थाखाय मोनसे समाव जोंहा मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा गावनो निजेनो बुंबाय थादोंमोन नाथाय दिनै बिथाङा बुंदों जे गणतान्त्रिक देशआव बयहाबो अधिकार दङ अधिकारा दङ जोङो मोनसे समाव अधिकार थासेयावबो अधिकार मोनैनि जाहोनावथ' दिनै बेफोरबायदि आन्दलन खालामनानैहाय नैबे मोनसे फिसा नायल' जाल' काउन्सिलखौहाय मोननायनि खाबु मोनदोंमोन स' दिनै बेखौनो सालायनो थाखाय फिन जुदि स्टेटनिफ्राय हायार लाबोनो गोनां जायोब्ला बेवहाय बोरै एक्सप्लेन खालामगोन जुदि बिथांमोना 2025आव थारैनो जुदि सरकार दामारोब्ला अबस्थाया माबायदि जागोन दिनैनो जों नुबाय मा दिनै कलिसन गभर्नमेन्ट दानानै नोंथांमोना दिनैनि समाव ओरैबायदि लोरबां जादों दिनै नोंथांमोना खुगाजों बाथ्राजोंल' थगायनानै बुजायनानै नाजादों नाजायाखैखौ बुङा नाजागासिनो दङ खिन्थु नोंथांमोना बैसोरजों गादब जानायखौबो जोङो नुनो मोनगासिनो दङ दिनै जिखुनु खामानि जिखुनु बिथिङावनो जिखुनु डिसिसन लानायनि सिगां दिनै नोंथांमोना बिथांमोनखौहाय मोनसे बिनायनि सिगां माबा मोनसे खोमानो गोनां जाबोबाय थागासिनो दङ नैबेफोरबायदि थासारिखौ दिनै नुदों आरो बेयो रोखा जादों दान खनथामा थांबाय नाथाय बेयावनो गोबां खहाबो जालांनायखौ जों नुनो मोनबाय रायजो राजाफोराबो दिनै नैबेफोरनि फारसे सांग्रां जानाया गाहाम बेफोरबायदि जुदि इयुनाव थाबाय थायोब्ला फैबाय थानाय 24खौनो होन बा 25खौनो होन 24 बायबानोथ' 25 फैबाय स' बारा सम गैला नैबे बोसोरनियाथ' इलेक्सनावनो थांसिगोन मा खामानि मावनो हाबावगोन फिथा हास'नाय अबा फाउन्डेसन स्टन लेट खालामनाय बेफोरखौ अपेनिं खालामनाय माखासे स्किम्सफोरनि एनाउन्समेन्ट खालामनाय सासे सानैनो रानना होनायनि बागै आरो बेबायदि मेजर खामानि जोङो नुनो मोननायखौ आसा खमसै 7 जन इएम दिनै 7 जन इएम दङ बिजेपिनि सानना नाय आरो 7 जनाव नमिनेटेडखौ लाफानानै 8 जन जायो आरो 6 जना दिनै गुबुन हारिनि इएम अब्ला सानना नाय बै समाव मोनसे समावहाय बिथांमोना मोनसे इएमनि थाखाय रिक्वेस्ट खालामनो गोनां जादोंमोन दिनै 7 जन दिनै इएम मोननानै दङ जोङो बोरैहाय इन्डेन्टलि खामानि मावनो हाखो
माब्लाबा माब्लाबा आं निजेनो नंखाङो दिनै जोङो काउन्सिलाव दङ ना जोङो उइदाउट काउन्सिल सोलिगासिनो दङ सालायजागासिनो ना जोङो काउन्सिलासो सालायदों काउन्सिलाथ' दिनैनि समाव एख'आनो गैला कमप्लिटलि खुनु बिथिङावनो बुं आं खनले बुंदों बारम्बार बुंबाय थादों जे स्टेट सिएमनि ओंथियानो गैला डाइरेक्ट सिएमसो जाहैबाय सिएमनाव सोंलु सोंथि खालामागौ माने खुनु खामानियानो जाया दिनैनि आन्दारावनो माखासे आयेन बानायनायनिबो खाबु दंमोन किसुमान खेत्रआवहाय नाथाय बेबो दिनैनि समाव गैया एभिक्सन खालामजाब्लाबो बेबो स्टेटनि फारसे सोंहरनो गोनां जायो सोरबा एनकाउन्टार खालामजाब्लाबो माबा मोनसे दसि मोनब्लाबो बेनि फारसे बिजिरनायखौबो दिनै स्टेटआव सोंहरनांगौ गोनां जायो खामानिफोराव गासिबो स्टेट नैबिदि जाहोननि थाखायनो माखासेया दोलोखौ नागारनानै थांदोंमोनब्लाबो दिनैनि समावहाय मानो फिन खनसे फुराना दोलो फैफिनदों बिथांमोना एक्सपिरियेन्स जालांनाय बिथांमोना कम्पेयार खालामनानै नायनानै बिजिरनानै मोनथिबाय जे सेन्ट्रेल दोलोजों स्टेटजों थाफानानै खामानि मावोब्ला जोङो जोंनि रिजनालिजमनि जिथु सेन्टिमेन्ट्स दङ जोंनि जिथु मावनो गोनां खामानि बेफोरखौ जोङो नैबेफोरबायदि दोलोफोरजों थाबा मावनायनि खाबुखौ मोननाय नङा नैबेखौ बिथांमोना मोनथिनानैथ' दिनै इमानुवेल मसाहारि बायदि सासे गोरों व्यक्तिया दिनै मानि थाखाय बिजेपि दोलोखौ नागारनानै फैफिनखो मेरला जाहोन दङ आरो जोंबो नायबिजिरनो हायो एसे कमन मानसिफोराबो दिनै एसे एनै बुजिनो हायो खोथाफोरखौ मिथिनो हायो बारा गोथौयै साननो गोनां गैया बेवहाय स्पष्ट बुजिखायो दिनै सासेल' इएमखौ रिकुवेस्ट खालामनानै मोनैयाव बिथांमोना बोरनानै थादोंमोन दिनै सातजन इएम मोननो हानायनि खाबु मोनबाय अब्ला माबायदि सेक्रिफाइस खालामदों जानांगौ दिनै जोंनि मानगोनां UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबाफोर मोनथियाब्ला आङो नोंथांमोननोहाय बिजेपि दोलोनिफ्राय सोर इएम दङ एक्जिकिउटिभ मेम्बार दङ बिसोरनि आखायावहाय माबायदि डिपार्टमेन्टआ गोग्लैदों नैबेखौ नोंथांमोननो एसे फोरमायना होनो नागिरदों आं बिथांमोननि नामखौ बुंग्रोनो नागिरदों मथंगुरि समस्तिनिफ्राय फैयो बिथाङा बिजेपि दोलोनिफ्रायहाय देरहालांदों आरो बिथांनि आखायावहाय माबायदि डिपार्टमेन्टआ दङ होनना बुङोब्ला डिपार्टमेन्टआनो जाहैबाय ससियेल वेलफेयार मेन्टेल हेल्थ एन्ड हेपिनेस आरो CLA अफेयार्स MSME माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बेनि सिङाव जानाय माखासे अफेयार्सफोरनि दायित्वखौ बिथाङा मोनदों भारतीय जनता पार्टिनिफ्रायहाय दङ दिगान्त बरुवा बिथाङा मोदैबारि समस्तिनिफ्रायहाय देरहाबोयो भारतीय जनता पार्टिनिफ्राय आरो बिथाङा माबायदि डिपार्टमेन्टखौ मोनदों होननानै बुङोब्ला मिउजियाम इनिफ्राय आर्किअल'जि इनिफ्राय आयुषनि दायित्वखौ बिथाङा मोननो हादों आथियाव दङ नारायण दास नागरिजुलि समस्तिनिफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव गोलैयो बर्तमान बिथाङा नैबेनिफ्राय देरहाबोदों भारतीय जनता दोलोनिफ्रायहाय डिपार्टमेन्टआनो जाहैबाय टुरिजम ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट आरो बर्डार एरिया डेभेलपमेन्टनि माखासे नैबेफोरबायदि खामानिखौ डिपार्टमेन्टखौ बिथाङा दायित्व मोनदों बिथांनि आन्दारावहाय नैबे डिपार्टमेन्टआ सोलिगासिनो दङ नम्बराव बयबो मिथिगौ बिथांखौ अरुप कुमार दे माब्लाबा बिथाङा CMनि सायावबो थांनो नागिरो बेखौ गोबां नुबाय आरो माब्लाबा सोरखौबा सिनायाबो बुंलायलाङो बिथाङा बेनो अरुप कुमार दे बिथांनाव मा डिपार्टमेन्ट गोलैदों होनना बुङोब्ला हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार जोबोद मोजां डिपार्टमेन्ट बे मोनसे हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार लोगोसेनो रेजिस्ट्रेसन अफ बार्थ एन्ड डेथ आरो OBCनि वेलफेयारखौबो बिथाङा मोनो स' भारतीय जनता पार्टिनिफ्राय बिथाङाबो देरहासार जाबोनाय बिथांनि समस्तियानो जाहैबाय फकीरा ग्राम समस्तिनिफ्राय बिथाङा देरहाबोयो नम्बर 5आव दङ सन्जीब तान्ति बिथाङा ननै सेरफां समस्तिनिफ्राय देरहासार जाबोयो आरो बिथांनि आखायावहाय माबायदि डिपार्टमेन्ट दङ होनना बुङोब्ला वेलफेयार अफ टि ट्राइब्स एन्ड लेबार एन्ड एमप्लयमेन्ट इकनमिक एन्ड स्टेटिस्टिक्स आरो साइन्स एन्ड टेक्न'लजि नैबे डिपार्टमेन्टआ बिथांनि आखायाव दङ बिथाङा सामलायो बिथाङाबो भारतीय जनता दोलोनिफ्रायहाय नैबे EM मासिखौ मोननो हायो बेनिफ्राय सासे दंबावो बेयो UPPLनिफ्रायनो जेनेबा नमिनेटेड विल्सन हासदा बिथांनि आखायावबो माखासे दायित्व दङ बिथाङाबो मोनदों जोबोद लाखि होनांगोन बिथाङा स' बिथाङा बेबायदि समस्ति स्पेसिफाइड समस्ति गैया बिथाङा गभर्नमेन्ट नमिनेटेड स' बिथांनि डिपार्टमेन्टआनो जाहैबाय आर्बान डेभेलपमेन्ट सीड एन्ड IT डिपार्टमेन्टखौ बिथाङा मोनो बिथाङा UPPL दोलोनि नमिनेटेड ओमफ्राय जोबथारनायाव सासे दंबावो जोंहा रेवा नार्जारि बिथाङाबो BJP दोलोआव जइन जाहैबाय BPFनिफ्राय बिथाङाबो माखासे
डिपार्टमेन्टफोरखौ मोननो हायो माने इएमखौ मोनो स' बिथांनि आन्दारावहाय मा दङ बिथांनि समस्थिखौथ' मिन्थिखागौ बयबो बिथाङा जामदुवार समस्थिनिफ्राय देरहासार जाबोनाय बिपिएफनिफ्राय देरहासार जादोंमोन बिथांनि डिपार्टमेन्टआनो जाहैबाय इन्डास्ट्रि लिगेल मेट्रलजि स्किल डेभेलपमेन्ट ओमफ्राय एन्टारप्रेनारशिपनि डिपार्टमेन्टखौ बिथाङा सामलायो बिथाङाबो भारतीय जनता पार्टी दोलोआव बर्तमान दङ स' बेफोरबायदि माखासे मोजां बिपार्टमेन्ट्सखौ दिनै बिजेपिआ सालायगासिनो दङ चिफ सिएम आरो डेपुटि सिएम नैबे मोननैया इउपिपिएलआव थाहैबाय आरो बे मोनसे जोंनि जितु 6 सिड्युलनि आन्दाराव दाजानाय टेरिटरियेल काउन्सिल मोनसे नैबेवहाय बे सन्मानखौहाय बिथांमोना उफाय गैया दोनखाथारनांगोन जोंनिनो सोरबा ट्राइबेल सासेयानो सिएम जानो गोनांखा स' बेयावहाय बेखौ चेन्ज खालामनो हाखाया नाथाय दिनै पावारनि कम्पेरिजनखौ नायोब्ला दिनै बिथांमोना समान पावार शेयार खालामगासिनो दं जायनि जाहोनाव दिनै इउपिपिएल दोलोआहाय आंनि सरकार होनानै बुंना लानो खाबुखौ मोनाखै दिनैसिम बेयावनो मोनथियो जे जोंनि गेजेरावनो बेसेबां दागाबाजिया दङ गावजों गाव आखाइ हमलायनो नागारनानै गुबुननि थोरसिखौसो साफा नुहुरबाय गोथावसिन नुहुरबाय मोदोमफ्रुसिन मोनामनायखौ मोनबाय दा फिथाइया जों मोनबाय दा थ' नै बिदि जागोन जुदि फैबाय थानाय समफोराव जुदि दैदेनगिरिफोरा सम थासेयावनो नैफोर खोथाखौहाय बुजिनो नाजायाब्ला बे आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन अबस्था जानो थांगासिनो दङ होननानै जोङो बयबो एसे सन्देह बा डाउट जानानै थानो गोनां आरो बेनि थाखायनो सांग्रांथि जानायाबो दिनै गोनांथार जानानै फैदों सोरनि माबायदि चइसेसफोरा मा आसा दङ मा आसा गैया नैबेफोरखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन जेब्लायबो अपेन जोबथारनायाव फिन खनसे आरो मोनसे खोथाखौ बुंनो होननानै सानबावदों आङो आंनि अपिनियनसो बियो सोरबा सिरियासलि लानाङा आंनि अपिनियन हयथ' गोरोबनोबो हागौ नोंथांमोननि साननाय हनायजों आरो गोरोबाबो जानो हागौ बे गावबागाव चइसनि खोथा जा जियानो हक लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों फिन खनसे नेक्स्ट टाइम नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय